आ सिनि बागै जतनि बागै आ तरै सिनि बररक जों चाइ मोननाय आबादनि बागैनो दिनै सिनि सरकार जों नायो जतनि बागैनो जतन रमै चाइ मानथों गोरै गोनां जत बरंनो आनो रमै चाइ मानथों हुनै जों दिनै उजाका मतिहाय उद्योग नाखा आबादनि बागैनो सिनि राज्यनि जनप्रिय मुख्यमंत्री बेलाय बेलाय हामबाया परो ते आ दप्तरनि मन्त्री माननीय सुधांशु दास महाशयनो बनबो बेलाय बेलाय हामबाय कारण मति काहाम उद्योग नामनि बागै तिनि खवाइ नदीव 1,84,000 आचारा विभिन्न प्रजातिनि कातला रुई मिरका जापानी पुथि अनेक धरনের तिनि उरो फियक जाखा बसकांगो चिनि बररक जारा उरो चिनि दफातंने तिप्रासा दफारक आनो बसकांगो चिनि बररक रंमै चाइ मोननाय आबादनि बागैनो बसकांगो जों जत बररक पाखु बुखुङो जों मनो जों कारेन्ट जाल थेपायावै जों जाल बाय जुदिनो रंमै चाइ हाखाय आं सावो उपकार नाय कारण कारेन्ट जाल बाय हिंखाय आ चिकन चिकन जत थुइ थांबायो कारेन्ट जाल थेपायावै जाल बाय यागनि जाल बाय रंमै चाइ हाखाय काहामुंनाय हने आं मेसेज दियो कारेन्टनि जाल इउज का बेलाय हामबाय।